लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे शर्ट आपडेट भिडिअआवहाय नोंथांमोनखौ गासैखौ बरायनो थालायबाय। स' लोगोफोर दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव बर'नि मोननै गोदानै फैनो गोनां मिउजिक भिडिअफोरनि सायाव सुंद'यै आपडेट लानानै फैलायबाय। स' नोंथांमोना बे मिउजिक भिडिअफोरा मा आरो बबे चेनेलाव नुनो मोनगोन आरो सोर फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बेफोरनि बागै आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। स' गिबियावनो दङ बर'निनो जाखांफु मेथाइ रोजाबगिरि बिथां जेसि नार्जारि लोगोसे फुंबिलि बसुमतारी बिथांमोननि मेथाइ रोजाबनायजों गोदान मोनसे बैसागु मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ दे लोगोफोर। आरो बे मिउजिक भिडिअनि मुङानो जादों बावखुंग्रि सिख्ला एबा बावखुंग्रि पार्ट 2 दे लोगोफोर। स' बिथांमोना देग्लाय बे मिउजिक भिडिअनि टाइटेल एबा मुंखौ बावखुंग्रि सिख्ला मुङै पस्ट होनायखौ नुनो मोनदों। आरो बे मिउजिक भिडिअआवनो फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बर'नि बयजोंबो सिनायजाखानाय फाव खालामगिरि लिंसार बसुमतारी लोगोसे फुजि बसुमतारी बिथांमोनखौ डाइरेक्सन एन्ड करिय'ग्राफखौ खालामदों लिसान रामि बिथाङा आरो एसिस्टेन्ट हिसाबै दङ राहुल मोसाहारि लोगोसे लक्ष्मी ब्रह्म बिथांमोना आरो डिअपि खौ खालामदों बिलिफां बर' बिथाङा। स' लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां बावखुंग्रि सिख्ला गोदान मिउजिक भिडिअआ फैनो थांगासिनो दङ अनसु ब्रह्म फट'ग्राफि क्रिएसन चेनेलावहाय। दायो बिथांमोननि बे फैनो गोनां मिउजिक भिडिअनि शुटिंआ सोलिगासिनो दङ आरो नोंथांमोना बे बावखुंग्रि सिख्ला मिउजिक भिडिअ एबा बावखुंग्रि पार्ट 2 मिउजिक भिडिअखौ सोर नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दङ कमेन्ट खालामोब्लानो जाबाय आरो नायनो थाखाय साननैसो नेनानै थाथ'दो। आरो नेक्स्ट आपडेटआव दङ अनसु ब्रह्म फट'ग्राफि क्रिएसन चेनेलनिफ्रायनो आरोबाव मोनसे गोदान मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ। बे मिउजिक भिडिअनि मुङानो जादों आंबो दोरबावलि आरो बे मिउजिक भिडिअआवनो फाव खालामनायखौ नुनो मोनगोन मेम'रि बसुमतारी बिथांमोनखौ। स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि मोननैसो भिडिअनि सुंद' आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो बेफोरबायदिनो माखासे फैनो गोनां बर'नि मिउजिक भिडिअ आरो बर' सावथुनफोरनि बागै आपडेटफोरखौ मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अलाव प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय।